खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 27 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 10 पुस दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै हाखु दाखु जानाया नोंथांनि थाखाय जेंना सोमजिहोनो हागौ। रायज्लायनायाव दबथायनो हायैया दावराव दावसि सोमजिहोनो हागौ। नोंथाङा खामानि थिलियाव हेंथा एबा गनायजायैनि मोगा-मोगि जानो हागौ। सानथांखि गैयै खरसाया बांनो हागौ। न'आव गोजोन लाखिनाया गोनांथार जागोन। गुसु जानायनि थाखाय नोंथाङा गावनि सोलेराव गोरान मोनदांनो हागौ। गुदुं दै आरो गुरै मालिस खालामनाया मुलाम्फा जागोन। बे सानखौ धैर्य आरो गियानजों बारहो। रागानिफ्राय गोजानाव था। मोनाबिलिसिम थासारिफोरा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोजा गाब। वृषभ राशि। दिनै अलसिया जानाया नोंथांनि खामानिनि गोख्रैथिखौ लासै खालामनो हागौ। बे समाव रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नखरनि बिबानफोरा गोसोआरि नारसिनथायखौ बांहोगोन। थिरांथा लानाय समाव नोंथाङा थिरांथा लानो हायै जानो हागौ। गुसु जानायनि जाहोनाव गोदोना सानाय जानो हागौ। गुदुं लोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। लासै लासै नाथाय साननानै खामानि माव। नारसिननायनिफ्राय गोजानाव था। साना सरासनस्रा जागोन। मोनाबिलियाव जिरायनाया गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। मिथुन राशि। दिनै गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव नांज्लायनाय जानो हागौ। सांग्रां जानानै रायज्लाय। नोंथांनि गोसोआ खामानियाव गोमोरलांनो हागौ। दावबायनाया मेंनाय गोनां जागोन। गुसु जानायनि जाहोनाव जरायाव सानाय जानो हागौ। फुङाव एसे एक्सारसाइज खालाम। खामानियाव सांग्रां जा। नारसिननायनिफ्राय गोजानाव था। सानखौ सांग्रां जाहोनानै हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै गोसोआ गोहोम खोख्लैनो हागौ। नखरनि सोद्रोमाजों दावराव दावसि जानो हागौ। राङारि थिरांथाफोरखौ दोनथ'नाया साबसिन। नोंथाङा मेलेमारि मेंनाय मोनदांनो हागौ। गुसु जानायनि जाहोनाव सुस्ति जानायनि आसा दं। गुदुं गाइखेर एबा हार्बेल काढ़ा जायोब्ला मुलाम्फा जागोन। धैर्य लाखि। मोनाबिलियाव आरज गाब। नोंथांनि गोसोआ सोरां मोनगोन। सानखौ मोजाङै हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै अहंकारनि थाखाय खहा जानो हागौ। खरसाया हरखाब बांनो हागौ। सावस्रिया एसे लोरबां जागोन। गुसु जानायनि जाहोनाव गुसु एबा लोमजानायनि खाबु थायो। गुदुं जि-जोम बाहायनाया गोनांथार। हाखु दाखुनिफ्राय गोजानाव था। साना सांग्रांथि जानांगोन। मोनाबिलियाव जिराय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै खामानिनि बजाया गिलिर जागोन। मोनसे फिसा गोरोन्थियाबो गिदिर खैफोद जाहोनो हागौ। खरसा खालामनायनि सिगां मोजाङै सानना ला। गोसोआरि मेंनाय जागोन। गुसु जानायनि जाहोनाव बिगुरा गोरान जानो हागौ। सिदोमा आरो गुसु बारनिफ्राय गोजानाव था। सावस्रिनि फारसे गोसो हो। खामानिफोरखौ धैर्यजों फोजोब। साना सरासनस्रा जागोन। मोनाबिलियाव एसे गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। तुला राशि। दिनै थिरांथा लानायाव गोनो गोथो जागोन। रावखौबो लोगो लोगो फोथायनो नाङा। सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिनो हागौ। खरसाया बांनायनि जाथावना दं। गुसुआ बिखुं सानायनि जाहोन जानो हागौ।
गुदुं कमप्रेसआ गोजोन होगोन। दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। गावनि गोसोखौ सिरि लाखि। सानखौ धैर्यजों बारहो। मोनाबिलियाव नोंथाङा गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै गावनि रागाखौ दबथायनाया गोनांथार। थाखोमानाय सुथुरफोरा सांग्रां जानो हागौ। रांखान्थियारि खहा जानायनि जाथावना दं। सावस्रिया लोरबां जानो हागौ। गुसुआ जरानि सानायखौ बांहोनो हागौ। गुदुं दैजों दुगै। खैफोदगोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। धैर्य लाखि। साना सांग्रांथि जानांगोन। मोनाबिलिसिम थासारिफोरा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। धनु राशि। दिनै सांग्रांथि गैयैआ खहा खालामनो हागौ। दावबायनाय समाव जेंना जानो हागौ। खामानियाव हेंथा सोमजिगोन। खरसाया बांनायनि जाथावना दं। गुसु बोथोरा गोदोना सानायनि जाहोन जानो हागौ। गुदुं लोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। सांग्रां जानानै खामानि माव। नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। साना सरासनस्रा जागोन। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरनि बजाया थागोन। खामानियाव गोबाव जानाया जिंगा सिनांगौनि जाहोन जानो हागौ। न'आवनो फारागथि सोमजिनो हागौ। सावस्रिया लोरबां जानो हागौ। गुसुआ आथिंआव सानाय सोमजिहोनो हागौ। गुदुं जि जोम गान। जिरायनो सम ला। धैर्य लाखि। साना दबथायनो खावलायो। थासारिया लासै लासै जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा दुखु मोनगोन मानोना नोंथांनि मिजिंफोरा जाफुंनो हाया। लोगोफोरजों फारागथि जानो हागौ। गावनि खरसाफोरखौ सामलायनाया गोनांथार। नोंथांनि सावस्रिया लोरबां जागोन। गुसुआ नोंथांनि सोलेरखौ गोरा खालामगोन। सोरां य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। नेगेटिभ साननायनिफ्राय गोजानाव था। धैर्य लाखि। साना सरासनस्रा जागोन। मोनाबिलियाव नों गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआ गोहोम गोग्लैगोन। थिरांथा लानायाव गोनो गोथो जागोन। रांनि थाखाय साननाया बांनो हागौ। सावस्रिया एसे लोरबां जागोन। गोजांनायनि जाहोनाव गुजुनाय जानो हागौ। गुदुं हार्बेल लोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि खामानियाव धैर्य लाखि। नोंथाङा हारसिं मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।